बिटिआर सरकारा सुबुं जौगाथायनि गोख्रै खामानि मावबाय थानाय समावनो दिनै मोनसे जौगालुखौ बेखेवनानै होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हाग्रा बिफानखौ सामलायनानै दासान्दि ओनसोलनि हाग्रा सम्पदखौ रैखाथि होनायनि गोनांथार होगासिनो। बेनि अनगायैबो ओनसोलनि सुबुंफोरनो जौगाथायनि गुबुन गुबुन खामानिफोरखौ मावफुंनानै होनायबो नुनो मोन्दों। दिनै चिरां जिल्लानि थाइखाजरा Vcdcनि सिङाव थानाय बुरथिनालियाव गंसे कमिउनिटि हलनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। बे कमिउनिटि हलनि गेजेरजों ओनसोलनि सुबुंफोरा हेफाजाब मोनगोन होननानै मावफुं सोद्रोमाया फोरमायदों। बिटिआर सरकारा सुबुं जौगाथायनि गोख्रै खामानि मावबाय थानाय समावनो दिनै मोनसे जौगालुखौ बेखेवनानै होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हाग्रा बिफानखौ सामलायनानै दासान्दि ओनसोलनि हाग्रा सम्पदखौ रैखाथि होनायनि गोनांथार होगासिनो। बेनि अनगायैबो ओनसोलनि सुबुंफोरनो जौगाथायनि गुबुन गुबुन खामानिफोरखौ मावफुंनानै होनायबो नुनो मोन्दों। दिनै चिरां जिल्लानि थाइखाजरा Vcdcनि सिङाव थानाय बुरथिनालियाव गंसे कमिउनिटि हलनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। बे कमिउनिटि हलनि गेजेरजों ओनसोलनि सुबुंफोरा हेफाजाब मोनगोन होननानै मावफुं सोद्रोमाया फोरमायदों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।